피아스크 흔하나니스 이다나 나 그란진 토마토 으플레이나 이제 내고서 함카네블야 저거 자는 거 시작된 거 앞에 가서 양이 안크리션 하이 토마토를 우리 동네나 이래줍니다 나는 얘들 가장군들 자 이렇게 가장군들 살아 이렇게 이래주고 이거 나가 얼굴이 신나나 그래 어버야 이렇게 저 학생들 이라이 있는 인터넷 거기서 나가자 나 자, 그래서 돌아가 하면 가본 자네 그 저거 라피 반다발 나라 비어 하이 그바이 나라 그분 간처이 자, 그래서 돌아가 가면 나라 나라 비어 그분 LIT khalamdw LIT khalamdw 그래 오케이 시간은 đây ông song raman sia bila yang song rasina dari hai ja go thau song dang sobaफोर जा नुनानै नोंथांमोना जानो लुबैखागोन दे सोर जानो गोसो दङ गोख्रै गोख्रै आंनि न'आव फै थाबैनो नोंथांमोना बिलाइ ओंख्रिजों ना गोरानजों जा ओरैबायदि गोथाव संगोन आरोना लोगोफोर दिनैनि ओंख्रिया आंना रावबो गैखाया नालाय हारसिंनो संनानै जागासिनो दं आरोना फै जहर फैनो गोसो दंब्ला बाथोन सोनाय जा बरिया बानायखादों बेयाव होफैनाय ओंखामखौ लाखाबाय जानोसै आरोना लोगोफोर जा गोथाव संनाय होखादों आरो आङो ओमफ्राय एसे जायनो बुगालिया ini nama bugagali daging cina misalnya oke songai dagingnya sih kayak ada ke sana kayak ada oke song batai aja pada lu gue ipet teman sa oke nak kayak ini belak oke sama batai ini nama bugagali coba ada apa sama bugagali ini mau ke daging juga oke ke sana lu ini kita harus misalnya buat bikin tomcek tanah lagi lah oke ya orang bedi bandu alu safar ada apa cara naik bedi bugagali ya isi jangan nak buat bikin udah labda ada naik batai oke ya naik maybe naik busau gali bikin nama tuh tuh di sana nih kisah udah sebenarnya lagi pergi oke mulai pergi hari ini dia pergi bilang pergi ke Jakarta jangan kau nanti tuh kau harus sudah jangan aku sekarang mau biar jangan lagi apa tuh ini nama namanya busau gali buka gali mana jaya pias belah kadang lain sih tomato ada nagra lagi apa lu gini ada yang seru jago tuh song kadang song nenek Thai, korang gudung jalan ini mentok. Dah, lepas. Jangan lepas. Kayu, nasi lagi begini das, songannya saya dah lepas. Kayaknya. Jauh lepas. Tentang mana deh? Silaturahmi. बिमा बुरि संनायफोरखौ गोथाव गोथाव जानो रोंगोन नोंसोरथ' संना जानो रोङालै आंनि बायदि नंगौना नङा खिन्थाहरलाय सिरि सिरि नांनो आं बायदि संनायखौ जुदि जानो गोसो दङब्ला नोंसोर आंनियाव फैलाय नोंसोरखौ जाहोनानै आं खिसाव सोबोगोन आं ओरैबायदि गोथाव जादों आरोना लोगोफोर ओइ सोरबाफोर जानो गोसो दङब्ला आंनि न'आव फै जाखांबाय नालाय दाना थोरसि लथा मानजिनो गोनां जाबाय सुनो गोनां जाबाय dah लोगोफोर मा खाफाल जाखांबाय थोरसि लथा सुलायदो मानजिना दोनलायदो आरोना सोर हायो आंनि बायदि हा लोगोफोर बेबायदि संना जानांगौ आरो थोरसि लथा मानजिना सुना दोननांगौ YouTube channel-आवहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों गासैखौबो बरायनानै लाबाय थ' दिनैनि आंनि बे फिसा फिसा ब्लग भिडिअ'आ बेखिनियाव जायफोरा मोजां मोनदों नोंथांमोना हाजासे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे जायफोरा आंनि YouTube चेनेलाव दङ लोगो नोंथांमोना जायफोरा गोदान बिथांमोनाबो आंनि अनजन बर' चेनेलखौ नोंथांमोना जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे आरो बेल आइकनखौ अल थुनो दाबाव मानोना आंनि गोदान भिडिअ'खौ नोंथांमोना थाबैनो मोनफुंलांनो हायो थेंक इउ लोगोफोर बाय बाय